खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 जानुवारि 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनि लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव गाहाम नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। मानिबा जाहोनाव गोसोआ बायगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। बिमा बिफानि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ जोबोर दरसि जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसारगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुनजों रायखुमा जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोआ जोबोर दरसि जागोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानांगोन। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन आरो जाफुंनाय नङा। गोबां हेंथा नुजाथिगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। सोरबाया गाज्रि नोजोर होखोमागोन। नांलाय खमलायबो जानो हागौ। एरायनानै थानो हायोब्ला मोजां। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव गोरोबनाय गैयै जानो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनखौ बारा फोथायोब्ला खहा जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम।
तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन बबेबा सुबुं गौमायाव एबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा आंगो लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव जोबोर पजिटिभ साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।